खुलुमबाय बयनिबोसिम दिपु बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। फैदों होनबा दिनै रादाबाव मोनथिना लानि। थांनाय 4 आरो 5 दानसोनि सिगां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय देवलगुरि गामिनिफ्राय हरसिंगा टाउनसिम थांनाय लामाखौ बानायनो थाखाय बियाबनि एमएलए बिथाङा बेखेवनानै होलाङो। नाथाय मख'नो गोनांदि बेखेवनाय जोबखांनायनि उनाव लामाखौ बानायनानै होयैनि जाउनाव थांनाय सानखालि आइजोफोरा 2 घन्टा धरना हाबाफारिखौ लानाय जायो। नाथाय मख'जाथावदि बेजों लोगोसे सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा अन्थाइ खाम्फायावनो सेन्देलनि मालाबो बानायना गानहोनायफोरखौ नुनो मोन्दों। दिल्लीनि इन्दिरा गान्धी माहारियारि बिरखं गाथोननिफ्रायनो कस्टम बिफाना सासे सुबुंखौनो हमो। बोखांनो हानाय 7 करोड़नि गेजेराव 1 करोड़नि बेसेना 21 कौटि रांनिख्रुइबो बांसिन, जेराव डायमन्ड लगायनाय दंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो साननि सिगां कस्टम बिफाना सनाजों लोगोसे हमदोंमोन मुम्बाइ बिरखं गाथोनाव। गुवाहाटि नोगोराव सानब्रैयावनो 16.80 कौटि रांनि जौ फाननो हादों। फुजायाव गानग्रा जोमग्राजों गावखौ साजायनायजों लोगोसे गोबां बिबांनि जौ बायनायखौबो नुनो मोननाय जादों। फुजानि समाव ड्राइ डे फोसावब्लाबो जौ लोंनाय एबा फाननायखौनो हमथानो हायाखै। फुजानि सानब्रै समावनो गोबां बिबांनि जौ फाननो हादों गुवाहाटि नोगोरमायाव। थांनाय 1 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 4 अक्ट'बरसिम गासै 8.8 लाख कौटि रांनि जौ फाननो हादों। बेबायदिनो 1 अक्ट'बर खालारखालि गासै 6.75 कौटि रां, 3 अक्ट'बर खालारखालि 4.80 कौटि रां आरो 4 अक्ट'बर खालारखालि 5.25 कौटि रां। बेखौ लानानै एसएस बिफाना बुंदोंदि दुर्गा फुजायावनो ड्राइ डे फोसावब्लाबो जेबो खामानि होआसै। देग्लायनि दुर्गा फुजायाव आसामाव गासै मोन 640 जाब्रबथायनि केस मोननो हादों। थाइलेन्डनि लंकालाम्पुर साइकेल सेन्टाराव हरखाब गुलि गावफ्लुंदों सासे सुबुङानो, जेराव 30निख्रुइबो सुबुङा जिउ खहा जानांदों। मख'नो गोनांदि बे जाथायाव उन्दै गथ'फोरजों लोगोसे बैसोगोरा सुबुङाबो जिउ खहा जानांदों। रिपर्टनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला गुलि गावग्रा सुबुङानो बारग' पुलिस बिबानगिरिमोन। जाथायनि उनाव बे गावनि न'आवनो थाङो, जेराव बे गावनि बिसि फिसाखौ गुलि गावनायनि उनावबो गावबो जिउ फोजोबना लानांदों। इन्डियान सुपार लिगआ दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन। भारतआव आइपिएलजों लोगोसे आइसिएलखौबो नायनानै गोबां सुबुंफोरा मोजां मोनो। दिनैनि खुसिनि जरहाट निउज आइसिएलआव 2022-2023 आव जागायजेनसिगोन। केरेला ब्लास्टार्स आरो इस्ट बेंगल एफसिनि गेजेरावनो जागोन आइसिएलआ 2022-2023 नि गिबि मेच। मख'नो गोनांदि कभिड-19 माहारियारि गोसारनायनि जाउनाव थांनाय बोसोराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायाखैमोन, नाथाय देग्लायनि सिजनखौ मेहेरगोनां खुंफुंगोन होनना मिथिहोदों। इन्डियान सुपार लिगआ दिनैनिफ्राय जागायजेननानै 2023 नि मार्च दानाव जोबहैगोन।